माखासे दैदेनगिरि लिडारफ्रा गावसिनिखौल' नायब्ला जानाय नङा, गासैखौबो समानै नायनांगोन। जोंनिया आउट अफ बिटिसि हिसाबै बिटिआर हिसाबै जोंनिखौ एकता हिसाबै दोनबाय थायोब्ला जानाय नङा। जोंखौबो बिथांमोना अनसायनांगोन। इयुनाव जोंबो बिथांमोनखौ मदद होनो हानाय बायदि आरो बिथांमोननि थ्रुयैनो दिनै जों गासैबो खौसेयैनो दङ। गहपुर सिङाव थानाय गासैबो एक्स एनडिपि बिथांमोनखौ लानानै दिनै जों प्रेसमिटखौ होनो नागिरदों। बे प्रेसमिटनि होनांगौनि बिथांखि थांखिया बेनोदि दिनै जों दाख्लैबावै 678 जन जिथुनिखि लिस्ट आउट जादोंमोन, बे लिस्ट आउटआ गोबाङानो जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गैया आरो जि दङ साब्रैनिल' लिस्ट फैदों। बेनि थाखाय जिथुनिखि हार्ड कट हिसाबै बा सिनियर हिसाबै जोंनियाव फ्रायानो गैजोबा। गासैबो फेक्सन एसनि डिआर पि मोनफ्रोमबो फेक्सननिया गैजोबा। बेनि थाखाय दिनै जों मोनसे प्रेसमिट होनाय जादों बा लानाय जादों। बियो जेन जों गासैबो एनडिबि हिसाबै गासैबो मोननांगौ मोन्थायखौ सरकारनिफ्राय मोननांगौ आरो जायनि बेलायाव जोंखौ दिनै बे लिस्टनिफ्राय आरो गैलिया एनडिबि गैला बुंनानै बुंदोंमोन, बियो गोरोन्थि जागोन। मानो बुङोब्ला दिनै जोंनिफ्राय जेसेबांनाखि बै समाव डिग्री केम्पआव माखासे बिसमुरि केम्पआव जइन लाहैनाय आरो लोगोसे थाफाहैनाय बिथांमोनाबो दिनै जयैनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिथांमोना मोनजोब्बाय। दिनै जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै बिथांमोनजों लोगोसे थाफानाया दिनै मोनाखै। दा बेनिखायनो जोङो सरकारखौ गुरैयै खावलायहरोदि जेन गासैखौबो समानै नायो आरो गासैनोबो मोननांगौ मोन्थायखौ होफुंजोबो आरो दिनै जोङो गासैबो पुलिस भेरिफिकेसन खनब्रै जाबाय आरो सावरायग्रा सारनिफ्रायबो जोंनो मोनसे सार्टिफिकेट इसु होदोंमोन। बे इसुखौबो दिनै जोङो मोनदोंमोन। नैबेनो आरो बेजों लोगोसे आइजिपिनिफ्राय मोनसे 2% साख्रिनि बेलायाव इन्टारभिउ हिसाबै होनो थाखाय नैबेखौ जोंनो हरनाय जादोंमोन। दिनै बेफोर गासै प्रमान थासेयावबो जोंखौ मानि थाखाय एक्सट्रायै एकता आउट अफ बिटिआर होननानै आउट अफ बिटिसि होननानै नाथ्रोदना दोनखो, जेन बेफोरबायदि जोंखौ खालामालासिनो दिनै जोंनि गासैबो डकुमेन्टस थासेयावबो जोंखौ बिदि नाथ्रोदनायखौ जों दुखु मोनदों। आरो बेनिफ्राय आरो बुंबावदोंमोन जोंहा गबिन्द सारा जिथुनिखि लिस्टआ ओंखारखांनायनि उनाव आरोबाव हार्डकट एनडिबि गैला। दिनै हार्डकट एनडिबि गैलाबा दिनै जोंनि बे प्रमान पत्रआ मानि? आं 27 पेजनि आंनि मुङा बिन'येल बरगयारी। दिनै आङो हार्डकट हिसाबै दङ। आंजों लोगोसे जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव माजबाटआव ट्रेनिं लानाय, मेमनाव ट्रेनिं लानाय बिथांमोनाबो थालांदों। बिथांमोना होमब्ला एनडिबि नंला नामा? जों एनडिबि नंला नामा? दिनै जोंखौ बेसेबां नांनाय समावल' जोंखौ आउट अफ बिटिसिनिखौ नांगौमोन नामा? बा मोनसे गावसिनि बेनिफिटनि थाखाय जोंखौ गावसिनि सोद्रोमा हिसाबैल' लाफादोंमोन नामा?
दा गासैबो सुबिदाया गावसिनि बिटिआर बिटिसि आवल' मोनजोबो साफ्रोमबो एनडिएफबिआनो मोनजोब्बाय होननानै बुंजायो फ्राय माखासेयाबो दंबावो बिथांमोनाबो अब्लाबो 100आव 90%आ बिथांमोननिया मोनबाय जोंनिया गैया आं बेखौनो खुद्रिखांनानै दिनै जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै दिनै आं प्रेसमेटखौ लानाय जादों जिथुनाखि गफुराव साब्रैल' मोननांगौ मोन्थायखौ मोनदों होननानै नोंथांमोना बुंदों दायो नोंथांमोनजों समान नोंथांमोननि बेचनि दंबावो दायो गफुरावहाय गोबां जोंनि एक्स एनडिएफबि बा बारग' एनडिएफबिफोर दङ बिथांमोनखौ मोननांगौ मोन्थायखौ मोनफुङाखै होननानै मिथिनो मोनदों बेयाव सोरनिबाबो खैसार दं होनना सानो नामा दङ जायनि बेलायाव दिनै जोंनि गफुरनिफ्राय अनेकजन थांब्लाबो बिनि गेजेराव जोंहा सासे दङ बेनो गासैबो खामानिखौ उल्थां फाल्थां खालामहैजोबो थांनाय दाख्लैनि जिथुनाखि मार्टियासनि बेलायाव 300 जननि होदोंमोन 300नि बे समावबो जोंनि गफुरनिफ्राय बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गफुरनिफ्राय 8 जन मोनदों बेखौबो माखासे लिस्टफ्रा दंबावोमोन नाथाय बेखौ दानना होदों आरो बेयाव गावनि फेभारनिखौल' होनाय जादों बेनिखायनो जों सानो जे जोंनि गफुराव बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बेले बेजे खालामग्रा सासे सुबुं दङ आं बेखिनिखौनो बुंदों माखासे लिडारफोर थानाय जितु बिटिआरआव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोननि सायाव मा बुंहरनो सानो नोंथांमोना आं बेखौनो बुंनो सानो दे जोंनि माखासे दैदेनगिरि लिडारफ्रा गावसिनिखौल' नायब्ला जानाय नङा गासैखौबो समानै नायनांगोन जोंनिया आउट अफ बिटिसि हिसाबै बिटिआर हिसाबै जोंनिखौ एकता हिसाबै दोनबाय थायोब्ला जानाय नङा जोंखौबो बिथांमोना अनसायनांगोन इयुनाव जोंबो बिथांमोनखौ मदद होनो हानाय बायदि आरो बिथांमोननि थ्रुयैनो दिनै जों गासैबो खौसेयैनो दङ आरो जों बेबायदिनो माखासे जोंनि मोननांगौ मोनफुङिखौ बेले बेजे माखासे गावसिनिथिंल' फारसे बोबाय थायोब्ला जोंबो खुद्रिखाङो आरो बिग्रायखाङो आरो बेखौनो आं बुंबावो दे बिथांमोना लिडार हिसाबै नेता हिसाबै साफ्रोम गासैखौबो मोजाङैनो नोजोरै एखे थाइसे मेगनजोंनो बयखौबो नायजोबनांगौ आं बेखौ सानो नोंथांमोना बारग' एनडिएफबि सावरायग्रा आरो गबिन्द बिथांमोनजों सावरायनाय जादोंना जायाखैमोन बेफोरनि बागै सिगांफ्राव बेफोरखौथ' जोङो सिगांनो गासैबो सम्पुर्ण गासैबो लिस्टखौ जों हरखाजोबदोंमोन आरो बिथांमोनजों जोङो रायलायाब्लाबो जोंनि लिस्टखौ जिथुनाखि बिसिनिजों थाफाग्रा बिथांमोननो जों लिस्टखौ गथाय हरजोबनाय जादोंमोन आरो थांनानैबो रायलायदोंमोन मा बुंदोंमोन बिथांमोना बै समाव बिथांमोना गासैबो जाजोबगोन होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोना नैबे 678 जनाव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय सौफुंजोबनो हायासै दा बेनिखायनो जोङो खुद्रिखांदों जों गोसोआव दुखु मोनदों मानो बेफोरबायदि जोंखौ खालामखो नांनाय समावल' हाथियार लानानै नांनाय समावल' जोंखौ नांगौमोन नामा दिनै जोंखौ बिथांमोना नांनायनि बेलायावल' गावसोरजों लोगोआव लाफादोंमोन नामा दिनै गावसोरो गाद्दियाव जिरायनो मोननायखाय जोंखौ नागारबाय नामा दा बेखायनो आं बुङो जे जेनेब्ला बेफोरबायदि दा सानथों बिथांमोनाबो जोंनि फारसे बिथांमोनाबो नायथों आरो बिथांमोनाबो जोंखौ गावसोरनि बायदि समानै नायलांनो थाखाय आं खावलायहरनाय जायो नोंथांमोननि जिथु नांनानै थानाय केसफोर दा बेफोर माबायदि अबस्थायाव दङ जोबस्रांबायना जोबस्राङाखै दासिम बुंनाय बायदि जायो आंनियाथ' 2010नि केस दासिमबो दं आं 6 मास जेलाव थादोंमोन जेलनिफ्राय गखांनायनि उनाव जिथुनाखि थारिख फैयो बे थारिख बायदियैनो थारिख मारिगासिनो दं दासिमहालागै दं दा नैबे आंनिया मार्चनि 8 थारिखआवनो दङ आरो थांबावनांगौलाय दिनैसिम केसा बायाखै दैदेनगिरिफ्रा बुङो उइद्र' जासिगोन होननानै दिनैसिमबो बे केसा उइद्र' जानो हायाखै
जानानै थाङाखै। दिनै थांनायावनो जोंहा खरसा उकिलनोबो होनांगौ। जोंथ' दिनै मा मावनानै जानो, जोंहा जेबो उफाय गैया। अब्लाबो खुनुरोखोमै जों सोलिनानै जोंनि केसफोरखौ जों मारिबाय थायो।